आच्छा मिस लाइमोन बसुमतारी, नों गाबोननिफ्राय क्लासाव फैनो हासिगोन। ओके सार। थैंक यू सार। थैंक यू। जाथाया जा जानांगौ जानानै थांबाय बियाय, फैनायखौ रावबो हमथानो हाया। मा रायलायो? सोरां बारां रायलायदो बियाय जामायजो। फिसौआनो अन्थाव बाथाव जाथारबाय जामायजो। आहार गारै गथ', हरावथ' बिमाखौ नागिर बुरलाबायथारो। दा फिसौनि मोखांखौ नायनानै मिलायलायोब्ला जावैसोनो माबा गोदान राहा खालामनाया एसे साबसिन जासिगोन नामा जामायजो बियाय? नोंथांमोनहा खलाब्लालाय लाग्रानाव एसे सोंजागोन। सोंनायनाय माने गावहानो दिगदार, अफिसखौ मालाय बोरै गारनो? नोंथांमोनहाबोसो ओजोंहानो ना ओजोंहानो? आंनिब्ला ओरैब्लाबो न'आवनि मालायखौ होस्लाय बिबोनांखौनो होबा माथो जागोन? बिब'नि फिसा बलेथे गावनिनो फिसा। साबद्रायसोलै बियाय जामायजो। मालायजों बहा जानो, सिमांखौनो नारसिननांगौ जाबाय, नङाबा गथ'खौसो खस्थ' होनाय जागोन। मिलायलायोब्लाथ' गथ'फोरनि मोजांब्लानो जोंनिबो मोजां, आंहा बावहाय जेबो बुंनांगौ गैया। ओहो आयै, आं दानलानो हाया। बेला थैनाया अखाबो दानसेयानो जायाखै। जों नोंहाव नोंखुनजो जयै फिसौनि खोथाखौ सिन्था खालायनानैसो बे थिरांखौ लादों आफा। मानसिफ्रा आंखौ मा सानगोन, मा बुंगोन? बिसि थैनाया बोसोरसेयानो जासोबायनो हायै, आरो बेबो असे बिब्रांजों। ओहो आयै, बे जानो हाया। मानो हाया आइ? खैफोदा जाबाय जेब्ला हाया होननानैथ' जाया। नों नङा दै, अनखांनि मोखांखौ नायनानै गं बायनांगोन आइ। आयै, नांगौबा आं ओरैनो थाहैनानै खांहैगोन, थेवबो आंखौ बे हाबायाव दानासै नोंसोरो। नोंखौ जों नारसिनाखैलै आफा, फिसौआ बिमा मावरिया जानायखायसो बिमानि हांमा दोननो बानानै नोंनि गथ'नि मोजांनि थाखाय सानै हयै जों बे जोबथा थांखिखौ लानाय जादों। फारसेथिं नोंथ' सानसे नङा सानसे जायखिजाया सोरबा सासेजोंथ' हाबाया जाफिनखानांगोन। हाबाया जाखानांगौ, नाथाय गावनि असे बिगुमैजों आं बोरै? बिगुमै बिबोनां गसे होननानैथ' मालायखौ होयोब्ला गथ'आ खस्थ' मोनगोन होननानै जों दिनै न'नि खाथियाव न'नि होनो होननानै जोबथा थांखियाव थाबथाहैबाय आइ। ओरैनोब्लाबोथ' नोङो नंगुबै नङाब्लाबो सानसे नङा सानसे सोरबा सासेजोंथ' हाबा जाहैखानांगोन। हाजार बुङा हिनजावनि फिसाया मालायनि फिसाय। आफा, बे जोनोमाव आं नोंसोरनि फिसा जानानै बेबायदि जानांगोन, खोनासंनांगोन होननानै मिन्थिखायोमोनब्ला आफा, आं नोंसोरनि फिसा जानानै उजिफैनाय नङामोन आफा। सिमाङै जों जाबाय संसारनि दिन, नायदावनानै मुजुब्लाबो गावनि बिखायावहाय, नायगौना मुजुब्लाबो गावनि आथिङाव, गासिबो इसोरनि गेलेनाय सिमाङै जानो लुबैनाय रावबो जायाय। बिदिबा इसोरासो बिबोनांजों हाबा जानांगौ होननानै नोम्बाजोखौ फोथैदों नोंनि बायदिब्ला? गेदेरफोरनि बुंनायखौ गनायनानै लानाया जों उन्दैफोरनि हाबा। नोंलाय बबेनिफ्राय देरसिन लावसिन जाना फैखो आंखौ बुजायना लाहोनो? जायख्लं, आं नोंनि बिदा, साननो हानाय मेलेमा नोंनिख्रुइ आंनाव बांसिन दं। नोंखि सिमाङाव सोंना नायफेरदों सासे फरायफुनाय हिनजावसा गथ'आ आं बायदि बालन्दाजों हाबा जानो बियो राजि दंना गैया? बिनि आजोलि गोसोआ बे रावखौ मोननानै बियोखि घन्टासेबो मोदै हुगारालासे दं होनना नों बुंनो हागोन?
बिनि बेसेन गोसा रंजालि समा बेसेबांदि सहाय हायै बिस गोनां जादों नों मा मिथिनो जायख्लं? नोंहा जायख्लं नों सिमांखौ लायोब्ला नों दा आरो आइ आफामोनहा आरो गुबुनफ्राबो सानगोन आं नोंखौ बरायनानै गावनि बिनानावखौ होदों। बाजै नों आंखौ बबे दुखुनि लैथोआव गब'होनानै गालांखो बाजै? जायख्लं मोजां मोननाया मोनसे गेलेजानाय जिराद नङा। बेयाव हाबनानै दङ सोरगोनि सुख गोजोन, नङाबा हांमानि अरगें, जाय अरगेंआ दोहो दोहो खामग्लिना मानसिनि उनखौ हांगार खालामो। हे आइ बिमा महामाया, नों बिमायाबो सासे नारी, नों मिथियै गैया नारी माहारिनि सुखु गोजोना बहा दं? आयै, सानसे समाव आं नों बिमानावनो आरज गाबनानै बिदोंमोन आंनि जिउनि मोदाय जानांगौ होननानै जायख्लंखौ। आयै, बे आंनि जिउनि मोदाय जायख्लंआ नै नोंनि सिगाङाव दाबो गसंनानै दङ। नाथाय दिनै बे जिउनि अनसुला मोदाया मोनसे फिसा जेंना सुस्रांनायनि भावजों आंखौ गुबुन लामाजों सरजेर हरोबा आं मा राहा खालामबावनो? आयै, आंनि समायखौ आं लाखिनो नाजाथारगोन। आयै, आंनि समायखौ लाखिनाया आंनि धोरोम जानांगौना ना जानाङा? गोहो हर आयै, आंनो बोलो हर आंनि समायखौ लाखिनो। दिनै नोंहा मा जादों? आगोलनि हाफाइलखौबो नोंनो बांसिन लोंबाय आरो बेखौबो? दखानाव जौआनो जोबदों ना राङानो जोबदों? हामालै, थारैनो सिङाव माबा मोनसे गुलुं गुजुं दंथारो। ओइ लोगोफोर, नोंसोर सिरि सिरि बामब्लेमा वें वें होननाय बायदि मा रायलायदों? हो? नोंसोर लोंग्राल' जा। दे लों। गुरु, नैबे टमेट'खौ नाय। बे टमेट'आ टमेट'यै थागोन। माबोरै जानो? गोथाङै ना सातनि? नाजों ना बेदरजों? ना पियासजों थाव गोथां लगायना खाजि? थेवब्लाबो बे टमेट'आ टमेट'। I am all in all टमेट'। नाथाय गुरु, दिनै बे all in all टमेट'आ सिंगेल आइटेम जानानै नुदों।
मोनस्नि गाबनि राम बोरलाया अखा गैया जोमै गैया माब्रै सोमजिखो बेथ' नेचारेल नङा आर्टिफिशियेल जायख्लंसो नोंसोरनो आं खिन्थादोंमोन बे पार्टिया जोंहा गोदान मानि गदाय बाजै मोननायनि बेथ' खुसिनि बाथ्रा नाथाय लोगो नोंनि मोखां नोंनि मेगनावथ' खुसिनि जेबो दिन्थि गैया आच्छा गुरु नोंनि गदायमानि बाजै गोदान जागोना सोर तुमेथ' मा होनदोंमोनलाय नों नोंनि गदाय बाजैमानि बाजै गोदाना सोर होननानै सोंदां तुमेथ' आंनि बाजै गोदाना सिमां मा बे जोंनि खुसिनि पार्टि नङा नोंनि होनाय जौखौ जों लोङा नों हारसिं लों थौ थांसै थौ प्लिज लारा बायताल तुमेथ' बाथ्रायाव दं माबा मोनसे मोननांगौब्ला माबा मोनसे खोमानानै लानांगौ जायो नोंसोर मानो बुजिया जों बुजिया जायख्लं नोंनोथ' मिथिगौ सिमाङा रावखौबो मोजां मोनफेराखै बियो नोंदाखौबो मोजां मोननो हाया थैब्लाबो थांब्लाबो हाया बियो खालि नोंखौल' आरो नोंबो सिमांखौल' मोजां मोनो गुरु नों सोलोंसानिखौबो खोनासं सिमाङा बे जोनोमाव नोंनि अनगा गुबुनखौ जुलि लाया राइट नोंखौ मोनाब्ला सिमाङा थांनानै थानाय नङा इट इज अलस' राइट बे रावा सैथो नङाब्ला आइ एम अलस' नट अल इन अल टमेट' अके नोंसोर बुंबानो जाया बाथ्राया गासैबो थिग जाखाजोब्बाय सिमाङाबो राजि जाखाबाय जायख्लं जिउनि मोदाय होनना गोसोनि मन्दिराव फजना फुजिबोदोंमोन आं नोंखौ नाथाय हांमा थालांनोसै रजे बे जोनोमाव जायख्लं बे जोनोमाव आं नोंखौ मोनाखसै बै जोनोमाव आं नोंखौनो नेनानै थाहैगोन जायख्लं